बियो एम्बुआ मा बोरायखो ना माखो दाखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'आवबा सय माजियाव जे फगवारनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबो चेनेल मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना आंनि रेगुलार नायग्राफ्रा खोनासं बालायबाय खोमा ना लाइक कमेन्ट शेयार खालामना होलां साबस्क्राइब खालामना होलां होननायखौहाय उफाय गैया सोरबाफोर गोदान हाबफैबायोबा माने रिकुवेस्ट खालामनांगौ जायो नालाय सोरबा सोरबाथ' मोजां मोननानै गावसोरनो खालामनानै थांगोन थेवबाबो रिकुवेस्ट खालामनाय थायो आरोना ओमफ्राय सिगां बक्सआवथ' देखायखाबायानोमोन आंहा मा गोदान लाबोदों नोंथांमोननि अननायावहाय इउटुब फेमिलिजों लाबोनाया सोनाफोर ओमफ्राय 9था बारलायलायबाय आरोना दाबो सालायलायनो मोनाखै मैया लाबोनानैथ' मोनाफैबाय ओमफ्राय एफाजोंनो अखा बांखाबो जाफैबाय दाबो ओमफ्राय दांफिननोनो मोनाखै आरोना एसे एनै दख'ना गानबोनाय मानाय गुलुं गुजुं मैया आइसक्रिम जानाय मा जानाय नांगो नांखा दागो दागाफोरखौ एसे सुस्रांनानैसो रायजो राजाफोरनो जाग्रा लोंग्रा होनानै आं दासो एसे ग्रिन टि लोंनो आखायाव लादों ओमफ्रायसो सनाफोर न'आव सोलायदोंहाय आङो नै मैया न'आव सोगोन होनखादोंमोन ना सोलायथारदों आरोना न'आव सोनांगौ उफायानो गैखाया मानो होनबा नै जायगायानो जाखाया आरोना मैयानो देखायखादों जायगायानो जाया होननानैहाय ओमफ्राय मालाय फिसालाया दहाय फुङाव नै एसे राउन्ड मारनानै फैबायानो फामा टनटना जाबायना साखाया बेनाबो राउन्ड मारनानै फैबायानो आरोना निजा न'बा बिराद समायसिगौमोनहाय आराम सेटिं खालामनानै दोनैनो आंनि माबा होनो सलायग्राफोरखौ आरोना जाला दे जाबाय दे सलायग्राफोरखौ आरोना उफाय गैया सोनाफोर अबेबा न' सिङाव अबेबा बाहेरायाव अबेबा सिलायाव दोननांसिगोन आरो बिदिनो नोंहासो दांगासिनो दङ बेखौ मोजां नाबा र' आं दाबो सालायनो मोनाखै नोंसिनि थाखायनो नैबे सासे सुबुंनि खामानिया जोब्बाथाय खेमसेनो थांसै होनना बुंबाय गावहासो सोंगासिनो दङ साइकेलखौ सालायला स' सालायसै होननानै आरोना गावनि थाखायनो आंहा खें खें फुड सेन ना साइन्सनि माबा ओमफ्राय मा होनो प्रिन्ट खालामनो गावहा रोनावदोंमोन ओमफ्राय मेहनत खालाम बाबा नों हायाबाबो जागौमोनलै सना नै बिदि दोनबा मोजां नुगौमोन एम्बु आरोना एकदम मिन्थिया एम्बु बंग्ला ना एम्बु थेरे ना माथाय ओमफ्राय नै किं कब्रा खिनाया नै मा होनना बुंबावनो आरोना बेहा बेखौ जायो बेहा बेखौ हाबाब बाबा एम्बुआसो जि बम्बाइ देरसिन नालायलांसै ओमफ्राय बेखौ माया जायो इगोल आखिगासिनो दङ आरो इगोला सबसे फिसासिन जाबावसिगोन आंथ' नोंखौ होनखादोंमोन एसे थेले थेले आखि होननानै बेबादिनो थेले थेले जि बायो बियो खनसे आखिनायाव गिदिर जाफ्लांदोंबाथाय बेखौनो दोनबायबो मबाइलाव नायनानै आखिबाय थानायखौनो बायो बोरैबाथार ओमफ्राय मा आखिबावनांगौ नोङो गुमा आखिबावनांगौ ओमफ्राय गांसो सान आरो मसरुम मा जाला माला बिमानो जानो लुबैनायखौसो गावहासो रोनावगासिनो दङ नाङा जायो बेसेबाङानो जागोन बेखौनो ओरै सार्कोल खालामनानै होगोन मोनब्रै नङा मोनबायानो जायो गांसोजों दे मोजां खालामजोबदो मिथिबाय नोंनि थुल्लु जाबासो आं थांनो हागोन नङाबाथ' आं ओंखारानो आं लुगैगासिनो दं आं साइकेल सालायनायनो आंहाबो रोंगोना रोंला लुबैगासिनो आरो सासेखौ दाब्लिं लानानै एकदम ट्राइ खालामनो लुबैगासिनो नै बिसिनिफ्रायनो जि खानाय खाया उननि खोथा गोलैबा गोलैबाय दे जाबाय बिसिथ'नाङा दा बिसिगोन आंहा सलायनो लागायाव टेप खालामजोबबाय सोनाफोर नै नोंसोर इदिखौ माबा मोनसे गोदान बायबा टेप खालामनो मोजां मोनामोन आं जा मोजां मोनो आरोना मालाबा मोननै मोननो नायखौ फिसाला ओमफ्राय आं मोनसे लायो आरो ओमफ्राय गाव मोनसे दा आं मोननाय नंला गावसोरनो मोनसे लाखासिगोन ए भगबान थांथों बाबा थां प्लिज आखिसै गोदो थां सासेया इथिं मबाइलावसो नायनानै आखियो बोरो नानिया सस खावनानै जादों दे जादो सस खावनानै जादो नोङो आया नायलाय सिरि सस खावनानै जाखोमागासिनो दङ प्लेटाव लाबावलायो हाबाब दे मा दे सना जेबो नङा जादो दे जाबाय आला नांला दे मा दे बारा जाबा उदै आइयो दे
बारा जाबा उदै आइदि होनो दे मादे जाबाय आखाइ सुनसि फैदो हा होद जाबाय मा इखौ जाजोब दे इखौ सोलाजोब बेखौ आखाइजों सोलाजोब आया गोसा ससखौसो लाबोनांसिगोन नोंनि थाखायनो मा होनबावनो आरो आंनि जिबनफोरखौ जाबाय मा जाबाय सना जाबाय बे मानसिया नै सिरि बिस्कुटजों गाइखेराथ' मैयानो थुल्लु गोदि थानायखौ बिमाया साहा लोंदों गावनि स्कुलाव मोननाया हरलिक्स बादिया बेखौसो दैजोंसो आरोना बिदायाबो बेखौनो जाबाय बेस्रा उफाय गैया ओमफ्राय नोंनियाव दै होबावदों जोबखाबायमोन नै आंलाय सान्दों बिस्कुट सोमनानै जागासिनो दङ बिखौसो स्रायनो थाइस आजिखालि ओमफ्राय मालाया मा सलायो आहा साइकेलसो सलायफिनगोन आरोना बाट बेयाव जेबो गोमोनांगौ गैया लाजिनांगौ गैया साइकेल सालायनायाथ' मोजांसो गोदो साइकेल सालायबाय थानानै बेसे फिटमोन जोङो गोदोना एसे आलदामोन बेसे गोजान साइकेल सालायोमोन मा होनो 10 किल'मिटारबाबो सालायलाङोमोन 12 किल'मिटारबाबो सालायलाङोमोन बिजनिनिफ्राय बर' बाजारसिम थांलाय फैलाय बेसे साइकेल सालायोमोन आरो बिजनिफ्रावथ' साइकेल बाखि आइथिं एखमबा साइकेल बेसे मजाथ' आहाबो दा माने खाथि खालानिखौ साइकेलजोंनो खामानिफोरखौ मावजोबसै आरोना स्कुटिनि थावआव बिराद थांथारोना बेबो सेभ जासिगोन आहा अमा बेदर मोनजासिगोनलाय आरो साइकेल सालायनानै गोलोमदैखौ गहोनोसैलाय अमा बेदरनिखौ स्वादबो लागोन गोलोमदैबो गहोगोन ओरैबादि आंनाबो रिसाइकेलसो आंनाबो आरोना सार्केल जाबाय थासिगोन जिबना साइकेल गंसे बायनानै जि दादागिरि खोथा बुंबाय नामा आङो बाट बयबो मिथिखायो साइकेल सालायनाया मोजांसो होननानै ओमफ्राय नालाय फिसालाया एम्बुखौ गोदान बानायफिनदोंमोन देद्रायबाय होननायखाय गिदिरानो गिदिर माथो ओमफ्राय बियो एम्बुआ मा बोरायखो ना माखो दाखौ माखौनो गोदान बानायखोनोलाय बेजोंनो समान माथो जाथो ओमफ्राय बे अ दे जेखौ इजि मोनदों बेखौ एसे गिदिर बानाय ओमफ्राय इगोलखौबो गिदिर बानायदो थाब बानायदो ओमफ्राय नालाय एम्बु बोराय दाखौ खंसिं सानायनाय गंनायनाय दोनदो हा ओमफ्राय बिराद दुखुनि गेजेरजों बेखिनिखौ संगासिनो दं आरोना आङो बेनि जायगायाव बे नङामोन आरोना आलु नङामोन नैबेखौ नैबे मैया अखाजों माखानानै लाबोखानाय ओमफ्राय जेखौ जानो लुबैदों बेखौ आं लाबोनो मोनाखैना दाबो लायनो सानबाबो हनै जोबनो थाङा मबाइला नांगौ ब्लगबो बानायनो मोनबावलासो आङो संनाय खावनाय खम जारला सोनाफोर स्टेप बाय स्टेप नायनानै आखिनो नालाय ड्रयिंआ जाया थारमाने ओंख्रिया जाहैबाय आंना दा पनिरजों आलुसो आरोना बिदिनो नैबेयाव मैखुनसोमोन आं बिराद मैखुन जानो लुबैगासिनो दङ जायाबो आं बायनानै ओमफ्राय बायनानै जागौमोन आरोना थांसिगौमोन आङो दान थांबाबो फैफिननानै बानायफिननो बागान नों सानसे सांग्रां बानायगोनथ' लेले लुलु बिदि जोबो मानसिनि बुस्थुआ फोजोब थाङा आं बेखौ संखाबायना नों दहाय फुङाव नोंखौ आं होनखादोंमोन दायो बाजाराव थांनांगौ बा मानोबो मबाइला नांगौ नों थाब बानायखा नों मानियाखिसैना गोसो सायराब्रा बैनो जानोसै आरो बेखौनो मालाबा जानोसै आं समाया मिलायाखिसैबा सान्दुङाबो जा दुंखोबाय ओमफ्राय नांला आरो नायनोसै दाहायफोर हा नाङा आं खेवा फोमोनगोनसां सनाफोर ओइथिं दालि जाखाबाय ओंखामबो जाखाबाय बेल'सै होलाय बाबा मोजाङानो नुदों इगोला जानायालाय जादों ओमफ्राय हानायसेबा जायाबा गाज्रि नुसिगोन दे मोजाङै हा उसुं गोदाननिखौ दोंनै खाना लाबोलायबाय आं एसेयानो थोयो नालाय आंबो नै बेनो जायो आंना बिलाइ एसे खाबावगौमोन मोस्रोम अरदानो खारबोबाय आं नांला बेखौनो जानोसै आरामसे थारमाने थाइबें खाजि जानो लुबैदोंमोन नालाय आङो ओमफ्राय थाइबेंबो लायनो मोनासैबा ओंखायनो बेखौनो जादेरसै मालाबानो 12:30 जालायनोसै आरोना हनै लाबायबो फिसालाजों एसे कुसुर कासार कार्डबर्ड हालाय माबा हालाय ओमफ्राय आइजोआ हनै मालाय गाइखेरजोंसो जायोनो दालिखौ जाया जालायबाय बिदाया टिभि रिमट जाबाय थुमनानै लागासिनो सोनाफोर आयु माखौ थाखोमालायदों आयु गोथाव जादों जानायालाय नै टमेट' थाइसे मोननांगौमोन बरियासिन जागौमोन ओंखाम जाखाङा थोरसि सुनांगौआ नायदो गावहासो गेम बाजाबाय आरोना बिदाजों हेबनानैनो सेला थोरसिखौनो सुनो मोनाखै आं लेथेर फेथेरनो खम जारला ओमफ्राय रागायाथ' बेबो जे साइकेलखौबो दाबो सलायनो मोनाखै सुना सालायनोबो मोनासैबा रागायानो दा गामियावसो साप्लाय हरनानै दोनगोन आंना रागा जोंगासिनो दं आरोना आङो नोंसिनि थाखायनो गालायखौसै आं साइकेलखौनो दाबो सालायनो मोनाखै होननानैहाय 24 घन्टायाव सालायनो मोनसिगोन खोमा आङो
ओमफ्राय सोरबा सोरबा आगैमोना सोंदों खनबेसे मोनखो आब' होननानै आरो बेसे मोनखोबो होनदों बेसे मोनखौथ' आं खिथाखादोंआनो इउटुब पेमेन्टखौहाय 9,000 नङा होननानै एबारहाय 9,000 50 थाखा खम होननानैहाय थुद मुस्रुम बाब्राबफ्रा आं हालासो ओमफ्रायहाय आब' कबितायाबो सोंदों आरो ना खनबेसे मोनखो आगै होननानैथ' सोबागासे जाबाय आंना जेबो नङा बेजोंबो खुस आंनि भिउसालाय आरो मा बिदिनोसै 1000 1500 2000 बेफोरबायदिल'सो नङा होमबा थ' 5000 गाहाम 6000 गाहाम भिउसफोर थाङोबालाय मोजां भिडिअ होनो हायोबालाय मोनगोन आरो ना एसे थाबनो नाथाय आंथ' मा मोजां भिडिअ होनो आंना नर्माल भिडिअ बिदिनोसै नालाय सिम्पोल भिडिअ बांद्राय इन्ट्रेस्ट होआ मानसिफ्रा नायनो जेनेबा जाखिनि नायलाङो बेनि थाखायनो आं गोजोन आरोना बेजोंनो सान्थि जेबो नंला आजिखालि आं पेमेन्टखौ बारा सानला साननाया भिडिअ होनांगौ बेखौल' मोनसे खामानि बायदि साननानै लाबाय आरोना लोगोफोरजों एटाच जानांगौ बेखौल' मोनसे माने खामानि बायदि मोननानै लाबाय स' इसेबो थगायाखै आरोना आङो ओमफ्राय बेजों लोगोसे आरो माथोबावना रिसार्जनि दामा एसे ओंखारलाङो नालाय ओंखायनो होलांबाय थानोसै आरोना ओमफ्रायथ' खनबा जाबाय आंना दासो जालांबाय थाथोंसै लासैनो मालायाबो कबिताना गावनासो भिउसआ मोजां फैयो आरो मालाय मोजां कन्टेन्टबो लाबोनो हायो न'आव थानाय नालाय मावनाय दांनाय एन्टारटेन खालामनो हायो जोबोद मोजां खोथा ओमफ्राय मालाय आरो आब'आ दिनाव मोननैबो ब्लग्सखौ होनो हाथारो बेबो जोबोद मोजां खोथा बेबायदि होननानै मानसिफोरखौ एन्टारटेनबो खालामनो हायोबाथ' आरो थाबनो मोजां जागोन उसुबिदा गैयाबा आब' कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय खनबेसे मोनखोथाय आब'आथ' एसे बुरजायानो मोनबायदां भिउसखौ नायनानै आरो भिडिअसफोरखौ नायनानैहाय सोरनाफ्रा दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना उन्दुनोसो ओंखारबाय खोमानो बेखौनो लुस्रनानै उन्दुहोगोनसै आङो दहाय फुङावबो लुस्रखांबाय बिहा थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच